बिबान एंगारनाय पार्टी नागारनाय बे जाफेरि घटना नङा आरो बेखौ लानानै खुनु गोनो गोथो जानांगौ गैया नार्भास जानांगौ गैया आरो बेखौ लानानै जेबो जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जानांगौ खोथा गैया। सोरबा थांगोन सोरबा फैगोन बे राजनीति दलफ्राव जाफ्लायबाय थानाय मोनफा मोनफा घटना गिदिर गिदिर हान्जायावबो बेबायदि घटना जायो। कंग्रेसनि दिनै गोबां गिदिर गिदिर नेताफ्रा बिबान एंगारगासिनो दं। कपिल सिब्बला दिनैहाय कंग्रेसनि बिराद गिदिर सासे माने नेता बिराद गिदिर बिबानाव थानाय सासे नेता मन्त्रि जानाय केन्द्रीय मन्त्रि बेबायदि नेतायाबो दिनै कंग्रेसखौ गारनानै बबेबा समाजवादी पार्टियाव हाबदों एमपिनि कन्टेस्ट खालामदों। बेबायदि दिनैहाय माने मा होनो जोंहा केन्द्रीय सरकार सालायनाय मन्त्रिफोरनि गेजेराव गोबां कंग्रेसनि बिजेपियाव हाबफैनाय अनेक दं। दा बेबायदिया जागोन बेखौ लानानै खुनु गुलाय गुजाय जानांगौ गैया सन्देह जानांगौ खोथा गैया। जोङो बिपिएफआ जेरैखि जाया मोनसे शक्तिशाली राजनीतिक दल हाजार हाजार लाख लाख वार्कारफोर बेयाव दं। बेयाव साफा सानै गुगालांनाय सानै साथाम गुगालांनायजों बिपिएफनि बाख्रिया खुनु दिन खालि जाया। बे शक्तिशाली दल हिसाबै रायजोफोरनि गेजेराव दं आरो रायजोफ्रासो आसल नेताफ्रा खुनु दिन आसल नङा। रायजोफ्रा जेसे दिन थागोन बेवहाय जोंनि पार्टी बा जायखिजाया दलखौ रावबो सोमावनो हाया। सोरबा साफा सानै नेताया बावहाय गाव थांदों होननानै रायजोफोरखौ नस्थ' खालामनो हाया। गतिके जोंहा बेवहाय दिनै दाबो मजबुत शक्तिशाली आरो बेनिख्रुइ बांसिन शक्तिशाली जानो थाखाय जों दा खामानि मावगासिनो दं। बिपिएफनि सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिआव गिदिंबोफिनगासिनो दङ। दिनैनि इउपिपिएलखौ आइ आफा रायजो राजा बिटिसि बासिया बिथांमोनखौ साबजायाखिसै। बिथांमोनहा गावसोर जबान होनाय समायखिरा लानायखौ मोनसेबो मावफुंनो हायाखिसै। साख्रि बाख्रि वान भट वान जब दिनै मोनसेबो गैया। दिनैहाय दुर्नीति मुक्त बिटिसि बानायनायनि स्ल'गान गावसोरनो 40% 30% लानानै दिनैहाय बिटिसिखौ सालायगासिनो दङ। दिनै पिएमएवाइ न' एमजेनरेगानि माने आसनिनि फैसा दिनै बिथांमोनहा लुटपाट खालामगासिनो दङ। मोनसेबो खामानि गैया। आसाम सरकारजों दिनै नाथार सुनानै बोगथिं जानाय पंगु सरकार आथिं आखाइ बुफाय जानाय गोदोना हास' जानाय बायदि सरकार बेबायदि सरकारखौ दिनै बिटिसि बासि रायजो राजाफ्रा जोंनि आन्दोलनकारि आइ आफाफ्रा रावबो दिनैहाय माने मोजां मोना आरो बेखौ नासयबाय। बेनि थाखाय जायगा जायगा दिनै बिथांमोनहा नैबे कख्लाबारि समस्तियाव जेला केम्पेइनाव थांदों रायजोफोरजों बिथांमोनहा हाबहोजायाखै होसोहरजादों। बेबायदि गोबां जाथाय दं। गतिके जों बिपिएफ हान्जाया शक्तिशाली आरो कख्लाबारि समस्तियाव शंकर बसुमतारिया जेरैखिजाया देरहागोन आरो बेवहाय खुनु सन्देह गैया। जेबो खहा गैया। प्रबिन बर' केने प्रबिन बर'नि सोरबा देरसिन नेताया थांबाबो बेवहाय जेबो सन्देह गैया जेबो खहा गैया। रायजो राजाफ्रासो आसल राजनितियाव सोरबा बेक्तिया सोरबा नेताया नङा। रायजोफ्रा जोंजों दं। गतिके सोरबा नेताफोरनि दल नागारनायजों बेवहाय रायजोफोरनि गेजेराव बिपिएफनि बिटिखौ रावबो खहा खालामनो हाया। नोंथांमोना जिंथिंगोन होनना बुंबाय थादों नाथाय बिजेपिनि आफादगिरि भुपेश कलिताया दि बे बाथ्राखौ गनाया होनना बुंदों। इउपिपिएल दोलोखौनो 5 बोसोर सरकार खुंहोगोन होननानै बुंदों। मा बुङो? राजनितिनि भाषाया जेब्लाबो मोननै। मैदेरनि हाथाया जेरैहाय मोननै देखायनायनि मोनसे जाग्रा आदार जाग्रा मोनसे। दिनै मित्र जथनि सरकार सालायदों हिसाबै बिथांमोनहा उपाय गैया बेखिनि बाथ्राखौ बुंनानै गावनि मित्र गस्तिखौ शान्त होनांगोन। किन्तु दिनैहाय मित्र गस्तिनिनो जायफोर नेताफोर जायफोर हान्जानि दैदेनगिरिफोर दानि इउपिपिएल सरकारनि कार्यकलाप दैदेननायखौ बिथांमोनहानो सिंजों मोजां मोना। आरो नङाब्ला दिनै बिथांमोननिनो हान्जानि एमसिएलए इएमफ्रा इउपिपिएलनि एमसिएलए इएमफ्रा खुला खुलि भाबै हाग्रामा महिलारिखौ समर्थन खालामनानै बिटिसिआव सरकार लाबोफिननायनि बे आलाप आल'सना मानो जानांगौ? दिनै नेताया बादा होबाबो जानाय नङा। सोरबा नेताया हमथाबाबो जानाय नङा। जुदि एमसिएलएफ्रा इएमफ्रा गावसोरनो जुदि बै हान्जाखौ नागारनानै बै हान्जानि हुइपखौ नेवसिनानै जुदि हाग्रामा महिलारिखौनो लानानै जों सरकार बानायसै होनोबा हान्जाखौ गारनानै फैनानै ज' सरकार बानायफैबा सोर नेताया बेखौ मा बुंनो हागोन? गतिके बेवहाय जों डिटारमाइन जोंहा 100% जों डिटारमाइन सरकार फैगासिनो दङ। सरकार सालायनाय लोगो दलफोरनि दैदेनगिरिफ्रा जेखि बुङा मानो एमसिएलएफ्रा दिनैहाय दानि इउपिपिएलनि नेतृत्वनि सायाव खुनु प्रकारे गोजोननाय गैया।
1.5 बोसोराव जेबो जायाखै आरो रायजोफोरनि खाथियाव थांफिननो हायै बायदि बिथांमोनहा जाबाय। बेनि थाखायनो दिनै सरकार सोलायनायनि मोनसे अभियाना गावसोरनि गेजेराव सोलिगासिनो दं।